Thằng bên nó đi phanh sao? Thằng này đã không chỉ là con này đi việc thế. Ai ấy? Để không cứ nào hôm nay phát sinh ho. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
अनजायगाफोर आरो बे जोबनाय बिसार फिल्मनि जोबथा मेथाइ 90 आरो बे गोबांथार मानसिनि जिउ जारिमिनाव दुखुआव जेरै गावनि अनजायग्रा नखरनि सुबुंजों बिमाजों मुगैजानानै होखारजानाय आरो बियो गावनि बिमा एबा बिखुनजोखौ गाबै गाबै बे बिदाय लानाय समाव बे मेथाइखौ दिनै जोङो खोनानो मोन्दों आरो नखरनि जाय आंगो अनजानाय गावनि अनजायग्रा बिबोनां एबा फंबायनि समान बेखौ बियो बिदाय लानाय समाव गाबै गाबै बे मेथाइजों बे बिदाय लादों अब्ला जानो हागौ सोरनिबा नखरावबो नखरनि नखर संसार जानायफ्राव सैथोनि फाखनाव गोरोन्थि बुजिलायनानै सासेया सासेनि सायाव गाज्रि बुजिनानै बेबायदि नखराव मुगैलायनाय नेवसिलायनाय होखारलायनायखौ जों गोबांथार नखरफ्राव नुनो मोनो नखर गावस्रानायखौ नुनो मोनो जाय इसोरखौ सिबिग्रा खुलुमग्रा सासे आइजोआ दिनै गावनि बिखुनजोजों गावनि फिसायजों गोरोन्थि बुजिनानै मुगैजानानै दिनै बे होखारजादोंमोन मुगैजादोंमोन आरो बेखौनो लानानै दिनै बे मेथाइखौ सुजुनानै दिनै बे मेथाइखौ जोंनो मिथिहोदों अब्ला अनजायगाफोर जों बेखौनो नायनो गोबां नखरफ्राव बेबायदिनो अनलायनाय गैयैयाव गावनि असे बिमा बिफाजोंब्लाबो गावनि बिदा फंबायजोंब्लाबो गावनि बिहाव बिखुनजोजोंब्लाबो जेब्ला सैथोनि फाखनाव गोरोन्थि बुजिलायनानै मुगैलायनाय गावथारलायनाय बे नखरा इसोरनि नखर नङा बेनिखायनो जोंनि नखरा जिसु मारियाम आरो जसेफ बेबायदि गोथार नखर जानो हायोब्ला जों नाजानांगौ अब्ला बे मेथाइजों फै जों नायनि बे मेथाइआव मा लिरदों जों बेखौ दसे जों बिजिरनानै जों खोनासंनो आयै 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 मा इनाय साननानै मा गोरोन्थि साननानै दिनै नों आंखौ मानो नेवसिखो हाबनांगोन आयै इनाय जागोन नोंनि बे गोरोन्थि साननाया गोरोन्थिया सोरनि दाया सोरनि सानसे मिथिगो थांनोसै समाव आथिं हमनानै आं खुलुमलाङो बिदायसै दिनैनिफ्राय इसोरा जेरैथिं दैदेनलाङो थांनोसै हारसिङै आं दिनै गोदाव सोराव इसोरा जेरैथिं दैदेनलाङो आगै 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 आंखौ बावलांब्लाबो आंखौ नेवसिब्लाबो इसोरखौ सिबिनो नों दाबाव थागो आगै दिनैनिफ्राय महर मोखांखौबो नुनाय नंला थांनोसै फारसे गोदाव सोराव महर मोखांखौबो नुनाय नंला अनजायगाफोर बेबायदिनो गोबांथार नखरफ्राव सिबिलाय अनलायनाय नखरब्लाबो गोबांथार सैथोनि फाखनाव जों गावस्रानायफोरखौ नुनो मोनदों बेनिखायनो जों अनलायग्राफोर जों गोरोन्थि बुजिनाय जाथायनो इसोरनि मोखांखौ नायनानै जेरै अनलायनायजों जों गोरोबफिनि सोरनिबा नखराव बेबायदि जाफ्लेबाय थादोंब्ला जों अनलायनायखौ लाबोफिनो